Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन बरायबावहरनाय थाबाय जोङो दंफैयो दा माबायाव धनतलायाव कृष्टि फोरोंनो थाखाय प्रेक्टिस सोलिगासिनो नायलांदों नोंथांमोना मारै जागासिनो Kami खारना थाग्राफ्रा सा मोनाना नोंसोर सा लोंनाय टाइमखौनो पार खालामबाय माबा सा मोनसिगोन दा आरो माखासेयालाय ब्रेड गैया जाजोब्बाय जों आरो माखासेया गैला UBP मिटिंआव मोसाग्रा हान्जानि केम्प बेयावनो थायो ना आबौ ओं सा लोंदो मोनलोंबाय आच्छा अरथायदो दासो सा लोंदो ओंखाम संसिगोन नोंनि आदिनि माबा Sini bosa nih. Iya. Si siapa nih Be? Bosa. Coba Ibu. Urusnya. Berora isyer hanggar those. Ontai. Thai baile. 필요 랑시. 필sim थांबाय फुंनि प्रेक्टिस जासिगोन ओंखाम ओंख्रि संसिगोन फुंनि ओमफ्राय दसे फुंनि प्रेक्टिस फिल्डआव फैदा बरखा फिल्डआव थांगासिनो गुड मर्निं ना बुथे उन्दुना सिखारनानै फिल्डआव प्रेक्टिस जागासिगोन दायो फुंनि नायलांदो नामा UBP मिटिंआव मोसानो थाखाय प्रेक्टिस खालामनो थांदों फैदों Mixed by DJ Razi.
सारैसो सिंगल दार्सि सोलोंगोरबाय milai hore milai थाबनो मिलाय सेंग्राफोरनि मोसाग्लां मोसानाय प्रेक्टिस जोब्बाय दानिया ओरै सिख्लाफोरनि सोलिगासिनो Delay. सानजौफुनि प्रेक्टिस जागासिनो
Này này. Lagaw Hadria. Pirat Hadri. Hadri ओरैबायदि हाद्रि नायदो सेस साफा बायसिना मानसिखौ नुहुरलाबायो इयाव हाद्रिया आंग्रा मोसाग्राफ्रा मोसाखांनानै नायगासिनो बिराद हाद्रि दे आयु बिराद हाद्रि बारहुंखा फैनाय बायदि नुदोंना नुवाखै नोंलाय दै लुगोनब्रा
faites. Ini khapda bawa naik baju nama. Sob khoro khapda ni bawa naik terbaik. Kan yang mana baik? Bukilnya ni ke? Musugra, maskara ko purpun nang baca saja. UBPO meeting hari di खालामगासिनो नोंथांमोना फैबा नुगोन मा जादों होलायलायनानै नायगासिनो थारदां सोरो जोंना पार्टिया बुरि पार्टिया मोसानायाव सिजुपानि ग्रुप ओमफ्राय मामोनलाय मैथमपुर ओमफ्राय धनतला मोनथामजों रायपुर बेखौनोथ' मैथमपुर होनो आरो मोसाग्रा थाबफ्रा नायदों सानजौफुनिफ्राय मोनाबिलिसिम प्रेक्टिसा जोब्बाय एबार थाग्रा हलसिम थाग्रा केम्पसिम थांसिगोन लाइन चलो केम्पसिम थांसै फैदो आबौ मा जाखो साइकेल लाबोदों Maju नुदों Bima, babalai, fotonya semuanya. Serbi? Ebe? Misalnya kami ni ya, Thormita ya.